पुलाव चिनी मीडिया चैनल बेलागे हामबाय मारो दिनै जोंर सिदाय थानाव फाइमानि इंखा कायसानो कारण त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरावनो साइमानो सालखिसा सेकां हेजामाराव आरो कम्युनिटी हल बीजेपी नि हिनि जों साइमिया किन्तु जों साइमानो आरो पश्चिम त्रिपुरानि चिनी तामनाय बनो एमपी पश्चिम त्रिपुरानि एमपी बिप्लब देवनि कायसा प्रग्राम दंमानि पुलाव जों साइमाखा प्रग्राम एस एमपी वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट त्रिपुरानि ओ एमपी चिनी क्रि सारगनो रिगनाइटे सारि बांनानि हिनेक जों खानामानि उलो जोंनो खारो पंनि पार्टीनि फ्लैग कायजा लेहक आबो तो जान पार्टी बेपार बतामो खाय खाया साइमिया किन्तु आबोनि परे आरो तामुंखा बुलाइखा साबाबाय सा बुलाइखा कै बुलाइमा तो जेकुनु जागा बुलाइमानो किन्तु आ बुलाइमानो तुयै डाइरेक्ट त्रिपुरा मथानो बरक ब्लेम खाइया एवं त्रिपुरा मथानि बिरुद्धे बरक स्पेसिफिक बुमुं रई कारण बुं तो मान नायनो लोकेलनि बरक तो आरो जतन दंबायो लोकेलनि चिनी त्रिपुरा मथानि सापुटारनो बुमुं बरक केस फाइल खाइया काबोनि यागुलो चां सिंताम नुखा जे खरकसा मीडिया बुजाखा जोंहाबो दुख प्रकाश खायो ओंखाय जेबाबो आबोनि परेबो रिएक्शनो किसु किसु चैनल मीडियानि जारा मीडियानि सामुखाय दंनाय रक बरक डाइरेक्टली जेबाबो जे कक साका आबो खुबैनो दुर्भाग्यजनक आमतिखा कक सानानै कक गया दाबो तो जानजनी फ्रीडम ऑफ स्पीच दङ बंनि स्वाधीनता दङ कक सानानै साइमानो आबोनि परे जोंनो पुलिस रक साबसिसि खालायखा जोंनि लिडार रं सागा ठीक আছে একটা ঘটনা গথিকা চিফ मिनिस्टार मारात्मक जलि जाखा स्वराष्ट्र मन्त्री मारात्मक जलि जाखा खरंनि जों जे फाइंथुं जों खरंनि मारमनाय रमखा सारने खाइ रहका आबोनि परेबो साव स्वराष्ट्र दफ्तर तैसो साव हायनो जों पत्रिका नुखा सिदाय थानानि पुलिस गाबिलति खालायजाक सिदाय थानानि अरनि आयु आ केसनि आयु बरक सागनाया माने कथाय त्रिपुरा मथानि पक्षे दङनि सामाखौ ना जोंथ' साव नों जुदि एका घटना गथिखांखाय आ जागाव निरपेक्षभावे तदন্ত खायनांथुं उ तदন্ত ताङै खायं साबु दुस दिनै मंगलबाबो बुजाखाबो जोंहा हामजागो जों हामजा गैया किन्तु साबु बुखा नोंबो तथ्य मान हानाय तथ्य हामानि परे मंगलबाबो बागि बुजाखाते बागि सिमना एलाकानि बीजेपी नेतार बियां थांखा ब्लक भाइस चेयारमैन दङ मंडल सभापति दङ आरो तारपर बिनुद देबबर्मानि दङ ता गोबां नेता दङ आदिना ताङा अनुपस्थित तामर अजगन जे नुमानि हिंगाय बरनि दलीय कुंडल और दलीय कुंडलनि कारणे शुधु माइलिस ताना थांतानि बरनि बरक बैनो बरक बुदै कोनो एकटा किसुं लायखेना बेर सानान जागा हांके ताइके उनाव मालिया जोंनो त्रिपुरा मथानो बर बेरि रेखा तिनि जों जर फाइमानि कारणका जों अनारेबल चिनी चीफ मिनिस्टार जों सानाय एवं जों तिनि इनचार्ज अरनि उसिनो जों अबनो अनुरोध खायनाय नों फल्स केस जे रैमानि बीजेपी नि अंगै आबनो दाक्ते उइद्र खालायदि आबनो उइद्र खालायदि नम्बर 2 जोंबो लामा हिमै दंफ्रु सिनि पार्टीनि कयेकजन नग थां दंमानि जरा आबो बरगबो एमनो बुजाखा सेस पइन्ट बरगबो हेजामारा पीएचसी बरगबो सेलाइन टेलाइन जे बरगबो आर क्लाइखा आबोनि उपलक्ष्य आबनो जारा बुनाय रक जारा दागार फाइनाय रक जारा इनसाल खायनाय रक बुंगो स्पेसिफिक सिंगो बुमुरिखा बरने एरेस्ट खायनां तो होननाय जों जखन स्पेसिफिक बनो रम दिनै जे खायमगा सिंखाय केस पर्यन्त ताक पइन्ट रेजिस्टार खालायजाय गया आबो प्रशासन आइन की शुद्ध एक हाथे ताली बाजे आइन की शुद्ध बंगनि बागै ना चिनिखौ आइन करिखा जों नायो 24 घन्टानि बिसिङाव जोंनो जारा चिनि कर्मी रंनो जारा बुनाय रंनो एवं चिनि केस नम्बर उइद्र माखायनाय आबंनि जारा केस खालायनो बरनो एरेस्ट माखायनाय एरेस्ट केस जों 24 घन्टानि परे जों अल्टिमेटाम रेखा
আবনি পরে जों বরক যেরকম কিছু খাইয়াখাই আবনাও जों একটা ব্যবস্থা না হারাই খুব গণতান্ত্রিক উপায়ে না কোনো বুলাই তগলাই খাইয়াওই না जों লামা দাকাসো বন দাদাকক না जों কি অসহযোগিতা আন্দোলন না খাই তাম খাই আবো চিনি ব্যাপার আমাকে আং তিনি পুলিশ প্রশাসন এবং চিনি ওয়েস্ট ডিস্ট্রিক্টনি যে এসপি ন বা অনারেবল চিফ মিনিস্টার ন অনারেবল যারা মিনিস্টার না অবনো অনুরোধ খাই ত্রিপুরাও শান্তি সম্প্রীতি বজায় নারায়ণের বাগৈ এবং আরো যত পার্টি নিন বিনি ফ্রিডম দङ যত নিন ডেমোক্রেটিক হিসাবে জানি প্রোগ্রাম বড় খাইতং মানো আবো খাইনানে বাগৈ অন্তত নিরপেক্ষ পুলিশ বনি সামুক নিরপেক্ষ নাংথং जोंनो जुदि हाइके जोंनो प्रेसार सिनि बरनो जेल सारि माखाखाय बंनो बरंबुइ जेलाव दाना नांथं अबनि बागैनो जों तिनावर फायो जास्ट तिनावर जों लिडारशिप जों आरो डेपुटेशन सि जों जरे डेपुटेशन बुमुं जरे हिनि फाइके हांखाय तिनाव लामा सागिया जोंनो जरे खानानो जरे साका नर फुनुक दिंगे जों फुनुक मानो तागबो आसुक नरमिया त्रिपुरा मथा एडिसि एलाकाओ या नन एडिसि एलाकाओ जों आसुक नरमिया तागबो कराकनो तागबो जों थैना राजि दङ तागबो चिनि हानि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेनि बागै चिनि सले ताहने बनो जिनि एकर्डनि बागै जों तागबो चबा खाइनो बागै जों रेडि दं जों कोनो दिन उसरुक लाग आव मागैनो जों तिनि आरो फाइका आगामी दिनाव जदिनो जों चिनि जुरि जास्टिस जुरि माइ आंखाय जों आन्दोलन ताव खाइनाय जार पुलिस बो जा माने जो खाइनो बो खाइदि ननि अधिकार दङ खाइदि जेभाबे होक अन्यभावे फान जोंनो केस देनाखाय रेडि चिन कोन दुख करै किन्तु जों बाबुनि आबुनो तै जों आसुगुइ दंलाक जों आसुग दंला नों मा एलायन्स जों फान नों मा एलायन्स एकमात्र एकर्डनि एलायन्स इलेक्शन एलायन्स या निनिबो बिपद फाइ दङ त्रिपुरासा मां मा खामनो पायो त्रिपुरासा एलाकाओ पाहाड़ एलाका थाङा आबुल ताबुल जे बरक बांलादेशनि आ बरक सु उल्टा चिन जातनो से बांलादेशनि साइमानाय ओ बरकनि नेतृत्वे त्रिपुरा तामंनाय कोन आसा करै हामबाय।